खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ फरायग्रोबाय। दिनै 15 जुलाइ बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा सोरजोंबा गाज्रि मुं सुजागोन। दिनैनि साना नोंथांनि थाखाय दुखु गोनां सान। वृष राशि। नोंथाङा समाजनि मोजां हाबा मावनानै मोजां मुं मोनगोन। मोजां हाबा मावनायनि थाखाय मुं गोसारगोन। मिथुन राशि। खामानि मावनानै नोंथाङा धोन बुथुमना लानो हागोन। नोंथाङा धोन गोसारहोनो हागोन। कर्कट राशि। गावनि लाब साब बाहायलाबायनायावनो नोंथांनि धोना जामलांनो हागौ। नोंथाङा मुवा बेसादफोरखौ अनसि बाहायनांगोन। सिंह राशि। मानिबा जाहोननि थाखाय नोंथाङा सोरजोंबा नांज्लायलायनो हागौ। गोसोखौ हमथाना थानाया गाहाम। कन्या राशि। सोरनिबा मोजां हाबा मावना होनायनि थाखाय नोंथांनि माना बांगोन। ओनसोलाव बयजोंबो बाख्नायजागोन। तुला राशि। मोजां खामानि मावनो थांनायाव सोरजोंबा होबथाजानो हागोन। नोंथांनि गोहोआ लोरबां जागोन। वृश्चिक राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायियाव सोरनिबा खहा जानाय खामानि मावनो हागौ। गुबुननि नोजोराव नोंथांनि खामानिया पाप खामानि जागोन। धनु राशि। नोंथाङा मोदाय दावदायनि सायाव गिनाय फैगोन। गोसोखौ गिनाय मोनबाय थागोन। मकर राशि। नोंथाङा सोरनिफ्रायबा धोन मोननांगौ दंब्ला मोननो हागोन। गोसोआव गोजोन मोनगोन। कुम्भ राशि। साना हौवा मुवा बेसाद बायनानै मुवा बेसादा सोलियाब्ला नोंथांनि राङा खहा जानो हागौ। उन सिगां साननानै सोलिनाया गाहाम। आरो मीन राशि। नोंथाङा गोबाव समनिफ्राय लोमजानानै थादोंब्ला दिनै नोंथांनि सावस्रिया जौगानाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।